Welcome, folks. As winter sets in, Christmas excitement is building up at Kokrajhar Government College. The Christian students have organized a fantastic pre Christmas gathering. It's more than just commemorating Jesus' birth, it's a chance for everyone, no matter where they come from or what they believe, to come together and enjoy the festive spirit. Picture vibrant decorations, cheerful tunes, and an atmosphere full of joy. Students have warmly invited friends of all backgrounds to join in this celebration. Laughter and unity fill the surroundings as these incredible young individuals show what it truly means to embrace Christmas and unity. नोंसोर बयबो सान्ताक्लजजों रंजाफानो गोसो दंना गैयानो? बोथोरा सफैलायबाय नोंथाङा जे प्रि क्रिसमास इभेन्टआवहाय चिफ गेस्ट महरै नुजाफैनो हादों दा नोंथाङा प्रि क्रिसमासनि सायावहाय मा साननाय दङ बा नोंथांनि मथेयै प्रि क्रिसमासआ मानि थाखाय खुंनाय जायोबा नोंथाङा मा सानो बेनि सायाव? प्रश्न सोंनायनि थाखाय हामबायनाय थाबाय। आङो खुब आलासि जाफैनो मोननानैथ' गोजोननाय मोनखाबायानोसै। स्पेशली बेबायदि यांगस्टार्स आरो कलेजनि छात्र छात्रीफोरजों लोगो लानो मोनोब्ला गोजोननाय मोनो। आरो बे एडभान्स क्रिसमासनि गुबै ओंथि जेरै नोङो प्रश्न खालामबाय, एडभान्स एडभान्सआनो जाहैबाय गुबैयै क्रिसमास जानो थांनायनि आवगाय फालिनाय। बेनो जाहैबाय मा दाब दाब जायगानिफ्राय फैयो गथ'फ्रा फरायनो थाफैयो बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय दाब दाब जायगानि जोंनि बिटिसि एरियानिफ्राय इभेन बिटिसिनि आउटसाइड एरियानि मानसिफ्राबो फरायनो थाफैयो छात्र छात्रीफ्रा आरो जायफ्रा ख्रिस्ट' हारिफोर न'खरनिफ्राय फैनाय बिसोरो खुब सम्भब फैगोन डिसेम्बरनि बे बोसोरनि प्रत्येक डिसेम्बरनि बे 24 तारिखआव क्रिसमासआ फालिजानाय जायो हिसाबैहाय गाव गावनि न'आव थांखाथारखागोन। परिखाया दानि सेमिस्टार सिस्टेमाव क्रिसमास सिजनावबो जासै खिन्थु 25 तारिखआवथ' जाखाया। थेवबाबो बे 25 तारिखनि सानसेनि थाखायबाबो गाव गावनि न'आव थांखागोन। बिनिखायनो आजिखालिनि बे मडार्न जुगाव मा खालामबाय कलेज इउनिभार्सिटि आरो बे टाउनफोरनि स्कुलफ्रावहाय मा खालामो दा प्रि क्रिसमास बा एडभान्स क्रिसमासखौ फालिनाय जायो। थिग बेबायदिनो बे क'क्राझार सहरावबो
बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनो थाफैनाय साथ्र साथ्रिफ्राबो गावनि न'आव थांगोनखाय दा बिसोरो बे एडभान्स क्रिसमासखौ फालिनाय जाबाय दिनैनि बे 3 तारिख डिसेम्बर 2023 मायथाइयावहाय दा बाहायनो बे प्रि क्रिसमासनि सोमोन्दैहाय मिन्थिनाया बेनो जाहैबाय कि जिसुआ क्रिसमासाव जोनोम जायो जायखौ ख्रिस्ट' हारिफ्रा फालियो बे जाहैबाय सिम्पलि बुंनो थाङोबा जिसुनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जोङो खुसिजों मानियो बेनि जोनोमावनो जोङो रंजायो दा बे रंजानायखौ बेयावनि साथ्र साथ्रिफोरजों रानलायलायनायखौ मोननायखाय आंबो गोजोननाय मोन्दों आरो सार जे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय फैबाय नोंथाङाहाय मा थांखि लानानै बा मा मेसेज गोसारहोनो साननानै सारा बेयाव नुजाफैखो आंना मोननै उद्देश्य दङ मोननै थांखि फार्स्ट थांखियानो जाहैबाय मा आंखौ हांख्रायबाय नालाय हांख्रायजानायाव आं थांखाथारखायो ओंखायनो आं आलासि हिसाबै हांख्रायजानायखाय फैबाय आरो सेकेन्डआ जाहैबाय मा बेबायदि यांस्टार्स जायफ्रा जेनेबा बिराद यां ना बाहायथ' क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावथ' 11-12बो दंखाजोबो ना दा 11-12बो थानाय हिसाबै 11 फरायफैनायनि बैसोआ मा जायो 16-17 बोसोर बैसोनि ना 16-17 बैसोनिफ्राय लानानैहाय गैथाराबाबो 21 बोसोर बैसोनि गथ'फोर बाहाय दङ जोहोलाव सिख्लाफोर बिसोरो यां माइन्ड दा बे यां माइन्डफोरजों रायलायनो सावरायनो मोनोब्ला आं गावनो गोजोननाय मोनो आरो आं सासे बर' माहारिनि सासे बेक्ति जानायखाय आरो जोंनि बे बर' माहारिनि गथ'फ्रा बाहाय गोबां फरायो मेजर संख्याखोनि स्टुडेन्टफोरखौनो आं बर' माहारिनि गथ'फोरखौ नुबाय दिनैनि प्रग्रामावबो बिराद मोजाङै रंगिन ड्रेस गानलायनानै फैलायनाय दा गावनि माहारिनि गथ'फोरजों रायलायनो मोननानै आरो ख्रिस्ट' सिबियारि जानानै आरो बे बर'दिननि बे प्रि क्रिसमासाव आरो बिनि बिखय बुंनो मोनबावनानै अनेक गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननायानो जाहैबाय मा साफ्रोमबो नै बाहाय फरायनाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनो थाफैनाय खालि ख्रिस्ट' सिबियारि जोहोलाव सिख्लाफोरल' नङा इभेन जायफ्रा ख्रिस्टियान नङा गुबुन धर्मखौ फालिग्रा जाय गथ'फ्रा फैबाय खोनासंफैबाय बिसोरनि जिबनावबो रंजानाय गोजोननाया जानानै थाथों आं बेखौनो उद्देश्य लानानै फैदों आरो खारन ख्रिस्टमासनि मिनिङा जाहैबाय मा बयनोबो गोजोन सान्थिखौ लाबोनानै होनाय ओरैबायदि नङा कि गुबुन गुबुन धर्मनि गेजेराव बेले बेजे लाबोनाय नङा समाजाव बेले बेजे थानायखौ सुफुंनानै बयनिबो जिबनाव गोजोननायखौ होनायानो ख्रिस्टमासनि गुबै उद्देश्य बेनिखायनो आं गोजोननाय मोन्दों आरो दा नोंथाङा प्रग्रामाव फैनानै बा इभेन्टआव फैनानैहाय माबायदि आबहावा नुनो मोनखो बा रेसपन्सआ माबायदिमोन बे 2023 मायथाइयाव दिनैनिखौ लानानै आं थार्ड टाइम जाहैबाय आरो प्रि क्रिसमासनि आलासि जानो मोननाया बियो माने थामथि खेब स' बे थामथि खेब बे मोनथाम प्रि क्रिसमासनि आलासि जाबोनो मोननाय 27 डिसेम्बराव खेबसे मैया खेबसे आरो दिनैहाय बाहाय जाबाय बे खेबथाम एक्सपिरियेन्सनि मादायाव दिनैनि अडियेन्सफोरखौ माने एक्साइटेडसो नुदों आरो आं बिराद साबसिन रंजानाय ओमफ्राय बिराद डिसिप्लिनबो नुदों आग्रहबो नुदों दा बिदि नुनानै आरो आंनि गोजोननायखौ आं माजों सुबावनो आरोना बिराद गोजोननाय थादों आरो साबसिन मोन्दों दा सोरनिया लाइमोनफोरनिसिम बा एरैनो नायग्राफोरनिसिम मा मेसेज होनो सानो 2023 मायथाइ बे 2023 मायथाइयाव जिसुनि जोनोम जानायनि सानखौ लानानै लोब्बा लाखिनानै बयनिबो जिबनाव गोजोन सान्थिया फैथों आरो बे गोजोन सान्थिखौ लानानैनो फैबाय थानाय सेमिस्टार एग्जामखौ मोजाङै बयबो लिरनानै मोजाङै उथ्रिनो हाथों मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाथों आरो जायफ्रा लास्ट सेमिस्टार फरायदों बेथ' दाथ' लास्ट नङा जेनेबा 5th सेमिस्टार एग्जाम लिरगोन बे 5th सेमिस्टारफ्रा मोजां जानानै 6th सेमिस्टाराव सहैथों आरो बेबायदिनो उनाव हायार स्टाडिसाव थांनो थाखाय मोजां स्कप मोनथों जाहाथे बिसोरनि केरियार प्रस्पेक्टआ मोजां जायो आरो माहारियाव सान्थि परिबेसा फैयो माहारि होननानै आं खालि जोंनि बर'फोरखौल' बुंनो हास्थायाखिसै समग्र जोंनि बे बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि गुबुन सम्प्रदायनिबो दङ बयबो गोजोन सान्थि थालायनोब्ला लेखा गोरोंथ' जाखानांगोन लेखा गोरों जानायजों लोगोसे जुदि केरियार ओरिएन्टेड जाहैनो हायोबासो जोंनाव इमप्लयमेन्ट रेटआ मोजां दावखोलाङोबासो मोजाङै उदै बोथिसे ओंखाम मोनजायोबासो समाजाव बेले बेजे फैनाय नङा दा बेनिखायनो बे बेले बेजेखौ सुस्रांनो थाखायनो जिसुआ बे संसाराव फैखादोंबा दा बे कलेजनि फरायग्रा जोहोलाव सिख्लाफ्राबो मोजाङै बे क'क्राझार कलेजाव फैनानै खालि डिग्री सार्टिफिकेटल' लानो दाफैथोंसै बे डिग्री सार्टिफिकेट लाना थांनायजों लोगोसे बिसोरो केरियार प्रस्पेक्टिभा मोजां जाहैथोंसै आरो बिसोरनि बिमा बिफाफ्रा बिसोरजों लोगोसेयैनो मोजां संसार थांनानै थानायाव मोनजाहैथोंसै आरो बेनो आंनि हास्थायनाय
गोजोननाय थाबाय सारनिसिम थेंक इउ सो माच एज अ भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्टारडिनोमिनेसनेल क्रिस्टियान ससाइटि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज दा बे इभेन्टआवहाय मा थिमखौ लानानै बेखौ अर्गानाइज खालामनाय जादों बेखौ जोंहा एन्टायार जोंनि बे क'क्राझार एरियायावहाय जोंहा मोनसे इन्टारडिनोमिनेसनेल बेखौ जाहाथे बयबो डिनोमिनेसना बेवहाय बाहागो लाफैयो आरो गुबुन गुबुन जेनेबा रिलिजननि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो जोंनि बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय लोगोफोरा जाहाथे जोंनि बे प्रग्रामखौ नुनानै माबा मोनसे सोलोंनो हायो खोमा बेखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौहाय खुंफुंनो लादों ओमफ्राय एबारनिया मा थिममोन बे प्रि क्रिसमास इभेन्टनिया टिमना जाबाय जोंनि जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ लानानै बे टिमखौ बानायनाय जादों जायखौ राजा होननानै मोनथियो जायखौ बे इसोरा जोंनि पापनि थाखाय जों गासैबो सुबुं हारिखौ बासायनो थाखाय बिथाङा 25 डिसेम्बर जोनोम जादोंमोन 25 डिसेम्बराव बेनि थाखायनो बिनि बे जोनोम सानखौहाय जोङो एडभान्सै फालिनो थाखाय जोङो बे प्रग्रामखौहाय एडभान्स मेरि क्रिसमास हिसाबै जोङो दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज इन्टारडिनोमिनेसनेल ख्रिस्टियान ससाइटि जानानै जोङो बे प्रग्रामखौ KDSA फोथारावहाय खुंफुंदों आरो बे प्रग्रामा गाजा गोमजायैनो मोजाङै खुंफुंजादों आरो दा बे दायित्वखौ लानानैहाय बे जे इभेन्ट खुंनायनि दायित्व लाबाय नोंथांमोनहा बेखौ जाफुंसार होनो थाखाय मा हेंथाफोर बा मा जेंनाफोरनि गेजेरजोंहाय थाबायबोनो मोनखो जेंनाखौथ' मोनबोदों मोनबा नङा मानोना जोंहा खुनु एनि फान्ड जोंनि कलेजनिफ्राय जोंहा जेबो गैया जोङो बेखौहाय जों गुबुन गुबुन जायगाफ्रावहाय जोङो खांहैदों आरो सारमोना मेडाममोना जोंनि बे प्रि क्रिसमास सेलिब्रेसननि थाखाय डनेसन हिसाबै जों खांनायावहाय रावबो माना खालामाखै आरो रावबो हरालासिनो हायाखै जाय बिथांमोना हरदों बिसोरखौ आं साबायखर बावदों आरो गोजोननाय जासिदों बिथांमोननिसिम आरो बे प्रग्रामखौ फैगौ बोसोरफ्रावबो खुंजागोन होननानैहाय जोंबो आसा खालामो दा नोंथांमोननियाहाय बे प्रग्रामखौ आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन खुंलांनो थाखाय मा प्लेन लाना दङ बा मा थांखि लाना दं जोङो प्लान खालामदोंखि नेक्स्ट बारनिफ्राय जोंनि कलेजावल' माने बेखौ खालामा आरो माने जों गुबुन गुबुन कलेजफोरखौबो जों हांख्रायनो नाजागोन गुबुन बोसोरफ्रावहाय दा जोंनि दिनैनि बे प्रि क्रिसमास सेलिब्रेसनावहाय सापागुरि कलेजनिफ्रायबो नुजाफैनो हादों डन बस्क' कलेज आरो जोंनि आदामोन आब'मोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्रायबो नुजाफैनो हादों आरो साबायखर बावदों बिसोरनिबो जोङो जाहाथे नेक्स्ट इयारावहाय साबसिननिख्रुइ हामसिन जासिनो जों बेखौ आसा खालामदों आरो जोङो सानदोंखि गुबुन गुबुन कलेजफोरखौ जोङो इनभाइट खालामनायखौ जों आसा खालामदों आरो आङो मोनसे सोंथिखौबो सोंनो बावदोंमोन जे मिउजिकेल टिम दङ बिसोरो एबारनि प्लेलिस्टआवहाय बा मा थिम अफ मिउजिक बिसोरो सोना लादोंमोन आदामोनाथ' NLC गिर्जानिफ्रायनो गुबुन गुबुन बोसोरफ्रामावहायबो बिसोरनो दामफैबाय थायो आरो जोंनिनो स्टुडेन्टसफोर माखासे दङ बिसोरबो जोंजोंहाय मदद होफादों बे प्रग्रामावहाय बेनिखायनो हामबाय होनदों आदामोनखौबो आरो फंबायमोनखौबो जाय बिथांमोना जोंनि बे दिनैनि बे क'यार टिमखौ दैदेनदों आरो मोजाङै मोजां जाफुंसार होनायावहाय बिसोरनि बिहोमा दं आं बिसोरखौ हामबाय होनदों As the pre-Christmas festivities wrap up at Kokrajhar Government College, the cheerful unity continues. This event wasn't solely about celebrating Jesus' birthday. It was about unity and sharing the warmth, love, and joy towards those who have a hard time obtaining it.
With bright smiles and a sense of togetherness, they bid farewell, carrying the joyful Christmas spirit into the days ahead.